थांना थानायनि थाखाय मा बिथोन होनो सानो बा फोरमायनो सानो? राबां दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद बे जाबाय आंनिनो दख'रा, आंबो बे दख'रायावनो गोलैयो। दा आं गिबियावनो राबां दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनिसिम साबायखर बावहरगोन। जोंनि जाखांफुनाय उन्दै उन्दै लाइमोनफोरखौ लानानै बेवहाय खाम सिफुं जथा सेरजा आरो बागुरुम्बा मोसानायनि मावबादा लादों। दा आं गिबियावनो दुलाराय बर' फरायसा आफादनिसिम नैबेखौबो साबायखर बावनो नागिरदों। मोनसे समावहाय जोंनि बर'फोरनि गेजेरावहाय जोंनि हारिनि सिनायथि, जायजों जों गावनि हारिनि सिनायथिखौ होनो हायो, बे खाम सिफुं जथा सेरजा आरो बागुरुम्बा मोसानाय, बे जोंनि गेजेरनिफ्राय लासै लासै गोमालांनो हमबायमोन। आरो मोनसे समावहाय जों नुदोंमोन जे जोङो बैसागो फोरबोखौ गिदिर गिदिर देक लानानै टेप रेकर्डिंखौ प्ले खालामनानै जोङो मोसानाय नुबोदोंमोन आरो जोंबो बेबायदिनो खालामबोदोंमोन। मानोना बे समावहाय जोंनि गेजेराव खाम दामग्रा, सिफुं सुग्रा, सेरजा दामग्रा, बागुरुम्बा मोसाग्रा बेबायदि मानसिफ्रा लासै लासै गोमालांबायमोन आरो बिनि सायाव जेबो इन्टारेस्ट होनायखौ जों नुनो मोनाखैमोन। थिग बेबायदि बोथोरावहाय दुलाराय बर' फरायसा आफादा गुबुन गुबुन आनसलिक, गुबुन गुबुन जिल्लाफोरावहाय बेबायदि मावबादानि गेजेरजों लाइमोनफोरनो खाम सिफुं जथा सेरजा दामनायनि मावबादाखौ होबोबाय थादों। आरो बिनि उनावहाय जों नुनो मोनबाय जे जोंनि लाइमोनफोरनि गेजेरावबो बे खाम सिफुं जथा सेरजाखौ दामनो रोंनाय जाबाय आरो दिनै लासै लासै जोङो जोंनि बे हारिमुखौ हमथानानै लाखिफिननो हाबाय। आरो दिनै बे जोंनि राबां दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादाबो जोंनि ओनसोलाव थानाय जोंनि लाइमोनफोरनो बागुरुम्बा मोसानाय, खाम सिफुं जथा सेरजा दामनायनि जि मावबादा लादों, थारैनो बियो जोबोद बाख्नायथाव। बे माने जोबोद मोजां बाथ्रा जादों। आं बेखौनो बुंगोन जे जोंनि हारिनि हारिमुखौ लाखिनो गोनांब्ला, जोंनि हारिनि सिनायथिखौ होनो गोनांबाथाय जोङो बेखौ फोथांनानै लाखिनो नांगोन। दा बेखायनो आङो मोनसे खोथाखौ होदों जों राबां दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनो, बेवहाय जेसेबांखिनि जोंनि हिन्जावसा गथ'फोर बागुरुम्बा मोसानाय सोलोंनो फैबाय, खाम सिफुं जथा सेरजा सोलोंनो फैबाय, बिथांमोनखौ मोनसे ग्रुप खालामनो नांगौ आरो बे ग्रुपआ नैबे मावबादानि गेजेरजों जिखिनि रोंबाय बेखिनि रोंगौथिखौ लानानै देग्लायनि बैसागो बोथोरनि मोनफ्रोमबो स्टेजावहाय, जोंनि ओनसोलनि बैसागोनि मोनफ्रोमबो स्टेजावहाय बिसोरखौ मोसानो थाखाय दैदेननो नांगौ आरो बिसोरनि गाननाय जोमनाय गासै खरसाफोरखौ आं माने होनो नागिरदों, जाहाथे जोंनि बे लाइमोनफ्रा थुलुंगा मोनो। नैबे समाव बर' गामिफोराव गोबां जायगायावनो देक दामनानै बा गावनिखौ गारनानै गुबुननि हारिनि जि दामजु बेजों दामनानै मोसानायखौ नुनो मोनो। बे समाव नोंथाङा मा बुंगोन? आं बेखौनो बुंदों, मानोना जोंनि गेजेरावहाय खाम सिफुं जथा सेरजा दामग्रा मानसिया दासिमबो आंखालाव दङ। जोंनो आरो गोबां नांबावगौ। जोंनि गेजेराव दा माने गोबां गामिफ्राव खाम गैला, सिफुं गैला, सेरजा गैला, जायनि थाखाय जोङो बैसागो बोथोराव रंजानायाव जोङो देक दामनानै रंजायो। दा बेफोरखौ जोङो लासै लासै गारलांनांगौ। आं बुङाखै जे बियो थानो नाङा, बेबो थानो नांगोन आरो जोंनिखौबो जोङो लाखिनो नांगोन। जियानो जा, सिगाङाव जेरैबायदिहाय खालि बे देकफोरजोंल' लानानै रंजादोंमोन बैसागो बोथोराव, बियो सिगांनिख्रुइ खमायसिननायखौ आं नुदों, गोमालांबाय, लासै लासै गोमालांगोन। दायो जों गोबां गामिफ्राव बांसिनावनो जों खाम सिफुं सेरजाजों रंजानायखौ नुदों। दा जियानो जा, जोंना बैबो थागोन आरो जों नैबेखौबो फोथांनानै लाखिनो नांगोन, आं बेखौनो खावलायनाय जागोन। दिनै जोङो राबां दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा दख'रानि बेन्दोङाव थानाय जे उन्दै उन्दै फरायसा बा लाइमोन बिथांमोनखौ जोङो खाम जथा सेरजा सिफुं दा बेखौ जोङो सोलोंनो थाखाय बेसेन नाङालासिनो फोरोंथाइ होनो थाखाय जोङो दिनै मावबादा बेखेवदों। कारना जाहैबाय मिरु दुलाराय बर' फरायसा आफादा रनसायखानाय जे हाबाफारि बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखि, दा बे हाबाफारि बायदियैनो दुलाराय बर' फरायसा आफादा गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन जेरैहाय गेलेनाय बिथिङाव, थुनलाइ बिथिङाव, माब्लाबा बेबायदिनो हारिमु बिथिङाव गोबां समाव गोबां गुबुन गुबुन रोखोमनि हाबाफारि लानानै, माब्लाबा समाजारि सांग्रांथि मेल, माब्लाबा सोलोंथायारि सांग्रांथि मेल, बेफोरबायदि हाबाफारि लाबोबाय थानाय जादों। दिनैबो जे बर' हारियाव जे हारिनि आंगो दामजु बा दोरोङारि दामजु बेखौ हारियाव गोजोरथि हिसाबै लाखिनो थाखाय उन्दै उन्दै लाइमोनफ्रा दा बेखौ सोलोंनानै लाखिनांगोन। नङाब्ला गोदोनि समाव जों नुयोमोन गोबां बर'आनो
खाम सिफुं सेरजा बेफोरखौ दामनो रोंगौमोन नाथाय लासै लासै जोङो खमायबोबाय थानायखौ नुनो मोननाय जादों दा बेखाय जाहाथे गोमानानै थाङा जोंनि आंगो हारिमुनि दामजुफ्रा बेनिखायनो उन्दै उन्दै लाइमोनफोरखौ जोङो फोरोंथाइ होनानै बे हारिनि हारिमुवा जाहाथे थांनानै थायो बेखौ जोङो बे हिसाबैनो बे हाबाफारिखौ लानाय जादों। गोजोनथाव खौरां बङाइगाव मेरिडियान किया मटर्स श'रुमा नोंथांनो लाबोदों गोदान अफार। मेरिडियान किया मटर्स श'रुमाव नोंथाङा खम बेसेनावनो किया कम्पानिनि गुबुन गुबुन मडेलनि गोदान गारिखौ लानो हागोन। बेनि अनगायैबो मिथिनो गोनां बाथ्राया बेनोदि किया कम्पानिनि 2022 मडेलनि गारिखौ गासै 40,000 रां रेहायाव मोननो हागोन। बेजों लोगोसेनो बे श'रुमाव जेखिजाया कम्पानिनि गोजाम गारिखौ सोलाय-सोल' खालामनोबो हागोन। दासान्दि बे अफारा सोलिगासिनो दं। मेरिडियान किया मटर्स श'रुमा सा बङाइगाव साफागुरि र'ड आगराला देहा फाहामसालिनि साखाथियाव थानाय महामाया हटेलनि अपोजिट साइडआव दं। बे अफारखौ मोनफुंनो थाखाय नोंथाङा अनलाइनबो बुकिं खालामहरनो हागोन। लोगोसेनो गोबां मिथिनो थाखाय थोंजोङै 7099003414 नङाब्ला 8822790662 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामहरनो हागोन आरो बङाइगाव मेरिडियान किया मटर्स श'रुमाव थांनानैबो नायनो हागोन।